लुबैनायालाय बयबो थाखागोन हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर दिनै शारदीय दुर्गा फुजानि महानबमी फुजा गाबोन दशमी गतिके दिनै महानबमी फुजा खालि साफ्रोमबो भारतीय मानसिफोरा गाव गावनि जिउखौ इयुनखौ दानायनि थाखाय बा आलो गोजोन सान्ति मुलुगाव गायसननायनि थाखाय बे फुजाखौ होनाय जायो गतिके आसा खालामदों जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो हारि माहारि मोनफ्रोमबो हारि माहारिनि साफ्रोमबो जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बे दुर्गा फुजानि गेजेरजों जोंनि गेजेराव जा जोंनि बर'लेण्डनि जा जुगामि सान्ति गायसननायनि हाबाफारि बेवहाय जोंखौ आशीर्बाद होगोन आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि मिजिंजों गावजों गाव आखाइ हमलायनानै जौगानायनि बिथिङाव हाबाफारि लानायावहाय जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि सायाव जेब्लायबो आशीर्बाद थाबाय थागोन बेखौनो आं मिजिं खालामो बेवहाय दिनैनि दिनाव जे अन्यायखौ फोजोबनानै न्यायखौ गायसननायनि मोनसे फुजा बेखौ भारतनि संस्कृतियाव मोननो हायो गतिके बेफोरबायदि संस्कृतिखौ साफ्रोमबो जिखि धोरोमनि मानसियानो जा जिखि जाथियानो जा बेखौ गोरबोआव सोनानै मोजां मोनसे समाज दानायनि थाखाय हान्थिनाय आरो बे हान्थिनायनि मिजिंजोंनो जोंबो दिनै ज' जाजाय हान्थिनानै गासिखौबो बरायदों लुबैनायालाय बयबो थाखागोन हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन मानोना बे जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365टा माने जुवा मा होनो मेला बाहायनानै जुवा जौ बायदिसिनाजों गेब्लेहोदोंमोन आरो बेखौ बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना होनानै थांनाय 17 बोसोराव जोङो इडुकेसनेलि जाबायदि गोग्लैदों बोसोरनैनि गेजेराव जों दे जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द' खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों बेखौ जोङो जुदि बिपिएफनि 17 बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम आकाश पाताल थामहिनबा नर्थ पल साउथ पलनि डिफारेन्सखौ जों मोननो हायो पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर मानोना जोंनि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकबनखौ जौगाहोनो हादोंब्ला जोंबो नाजानांगोन बेखौ खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय मेला जानाय लोगो लोगोनो जोंनि गोबां मानसिया हरावहाय तास गेलेगौमोन जुवा गेलेगौमोन जोंनि न'खरा जोबस्रांलांगौमोन खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा तास बायदिसिना जाया गतिके बिनि मोनसे बहुत डिफारेन्स दङ गिबियावनो दिनैहाय महानबमी दुर्गा फुजा दा बोथोर बेनिनो महानबमी दिनैनि बे महानबमी दिनाव जोङो जोंनि चिरां जिल्लायाव थानाय सिडली समस्तियाव थानाय सिङाव थानाय बे मन्दपफ्राव जोङो बेरायदों खार'ना बेनो जे फुजा बोथोर होननानै बुङोब्ला बेयाव बबेबा हारि मोनसेनि खोथा फैया बेयाव बबेबा मोनसे समाज मोनसेनि खोथा फैया बेयाव गासैबो हारि माहारिया खौसेयै फुजाखौ सिबियो फालियो आरो फुजा होननानै बुङोबा मोनसे गोजोन खौसेथिजों लोगोसे बेयाव मानसिफोरनि लोगो हमलायनाय नुलायनायनि मोनसे बियो जायखौ होनो मिलननि थलि होननानै बुङो दा बेखायनो जोङो जिथु इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि सरकारा बेखौ बुंदों जे मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सम मर्यादा सम बिकासनि खोथा समान मोनथाय समान जौगानायनि जे बाथ्रा दा बेखायनो जोङो मोनफ्रोमबो फुजा मन्दपाव बेरायनायनि खार'ना बा बेयाव दर्शन खालामनायनि खार'ना बेनो जे जोङो जायफोर जोङो सरकाराव दङ जायफोर जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ दङ जों बयबो बै मन्दपफ्राव जुदि थाङोब्ला रायजो राजाफ्राबो मोनसे बे जों जे बे फुजानि गेजेरजों गोजोन खौसेथिखौ जों लुबैदों जोंनियाव जिथु सान्थिया फैबाय आरो बे सान्थिया जाहाथे आरोबाव जोरसार जाथों बिनिनो मोनसे मेसेज रायजो राजाफ्रा जाहाथे मोनो आरो बयजोंबो गावजों गाव मदद होलायनाय जाहाथे जायो आरो जेब्लानो बे मदद आरो खौसेथिया थागोन अब्लानो
जोंनि गेजेराव गावजों गाव बिदा फंबाय सानलायनाय बे निस्सय फैगोन आरो बे उद्देশ্যआवनो दिनै जोङो बे मन्दिरफ्राव दावबायफैदों आरो दिनैहाय आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय 10,000 करि फ्राय जेराव जेराव राजुहुवा बे मन्दिरफोर दङ मन्दपफोर दङ बेयाव होनाय जादों 10,000 करि ओंथिया बेनो जे गोजोन आरो खौसेथिखौ लुबैयोब्ला दिनै सरकारनिफ्रायबो माबा मोनसे एसेब्लाबो अनसुंथाइ एसेब्लाबो मदद जाहाथे माने होनायजों बे ओनसोलाव गोजोन खौसेथिया जाहाथे बहाल थायो बेनिखायनो बे राहाफारिखौ लानाय जादों मिजिं खालामदों महानबमिनि बे दिनाव बयबो गोजोनखौ हास्थायगोन आरो गोजोनैनो बयबो थांनानै थानो हाथों बेखौनो जों लुबैदों।